लोगोफोर दिनै फिन खेबसेबाव आउटडोर ब्लग बारियाव फैनानै ब्लग सुरु खालामफैबाय जोंहा माने जों बेलाथि फिल्डआव दै लुनो फैदोंमोनथ' नैबे उननि लांदाङा बेनो आरो बेलाथि गायगोना बिगासे आं होगोन नङाब्रा आं होगोन ना मोनदों माबायदि दैया लोंनो Tete. Tete yang mana? Itu apa dah? Bila. Nah, itu. Saya blog panen ini sini be. Nih, begitu harus lang doa ya. Rang sini. Dan jebase sandungnya nih. Mana deh? Ambil aja nih, kalau kena bere. खैदिन जाखो बेयो फुलिया बिराद गोबावजोंसो देरबाय माथो आराम जादों मोजां सान मोजां सान दे आबा दे दिलाय सानबोलाय नोंथांमोन दै होनाया जोबबाय दायो न'नि फारसे आवगायलांसै आरो ओइ होफिनबाय आरो नै नावद' बायदि हान्थिलांसै लासै लासै नै बेयो जोंनि सरायघाट दालां So नोंथांमोन दिनैनि ब्लगा एसेयावनो जोबथ'बाय नोंथांमोना एसे अननाय सानस्रि हरदो साबस्क्राइब खालामनानै दे स्टे टिउन